रायमना नेशनल पार्कनि जे डिक्लेरेशन 5 जुन 2021 निफ्राय लानानै दिनै जोङो रायमना बे वेस्टार्न रेन्जआव गोबां होम स्टेजफोरजों लोगोसे दिनै रिजर्टफोरनि जे जाखांफुनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै जोङो बे संकस दैनि सेरावहाय गोदानै मोनसे रिजर्ट आरानियम रिजर्ट एन्ड फार्म बेखौ दिनै बेखेवबाय दा बे मोनसे प्लास पइन्ट जाबाय बे रिजर्ट ओपनिंनि गेजेरजों गोबां जे दावबायारिफ्रा जेब्ला फैयो बिथांमोना बेयाव फैनानै बिसोरनि थानायनि थाखाय फुड एन्ड एकोमोडेशन बेफोरनि जे बेबस्था बेयाव दङ दा बेजों लोगोसे जोङो बाख्नायनो लुगैयो मानो बुङोब्ला बे इस्टाब्लिशमेन्टनि गेजेरजों गोबां एमप्लयमेन्ट जेनेरेशनबो बेयाव जाबाय ओनसोलनि जोहोलाव सिख्लाफ्रा बेयाव एंगेज जाबाय बे मोजां मोनसे सुबिदा बे रिजर्टनि गेजेरजों होबाय दा बेजों लोगोसे आं खावलायनो हास्थायदों बे रिजर्टआथ' ओपनिं जाबाय जोङो आसे ओनसोलनि जानानै जेसेबांनाखि दावबायारिफोर फैया मानो बिथांमोनखौ जों मोजाङै डिसिप्लिनै बिथांमोनखौ नाजावनांगोन बिथांमोनजों जों रायज्लायनांगोन जोंनि जे हस्पिटालिटी ना जोंनि बे आलासि जे सिबिनाय नाजावनाय बेफोर खुब साबजाथाव जानांगोन बेखौनो आङो दिनै जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो बे मिडियानि गेजेरजों आं खावलायो नेशनेल पार्क जानायनि उनाव रायमनायाव दावबायारिफ्रा माबायदि फैदों आरो माबायदि फैगोनखौ आसा खालामो नेशनेल पार्क जानायनि उनाव जोङो सिगांनि बोसोरफ्रावबो जों गोबां इन्डियानि जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो दायो जों बांसिनै आब्रडनिफ्राय गुबुन हादरफोरनिफ्राय जों नैबे थांनाय नभेम्बर मासावनो जोङो बेफोरबायदि गोबां दाब दाब हादर कान्ट्रिनिफ्राय दावबायारि फैनायखौ जों नुनो मोन्दों थांनाय सप्तायाव नभेम्बर दानावहाय जोङो बिदिनो नरवे UK ओमफ्राय बेजों लोगोसे सुइजारलेण्ड ना बेफोरबादि कान्ट्रिनिफ्राय जोंनि दावबायारिफ्रा बेयाव फैनानै खुब बिथांमोना गोजोननाय मोनफैदों जे बिथांमोना जोंनि बे रायमना नेशनेल पार्कनि जिब जुनारजों लोगोसे बेनि जे लेन्डस्केप आरो बे ओनसोलनि जानाय थानाय बिसोरनि गाननाय जोमनाय बेफोरखौ लानानै बिसोरो जोबोद गोजोननाय मोन्दों दा बिनिखायनो आङो खावलायो दिनै जोंनियावहाय मोनसे गोनांथि जानानै फैदों दा बे दावबायारिफोरखौहाय दैदेननांगौनि थाखाय जोंनियावहाय गोबां मोनसे एक्सपिरियेन्स जानाय एबा रोंगौथि गोनां गाइड्सफोरनि जे गोनांथि बे गोनांथि जानायखाय जेसेबांनाखि जे ट्रेनिं लाखानाय जे गाइडफोर दं बिथांमोना बे दावबायारिफोरखौहाय मोजां गाइड खालामोबा बिथांमोना आरो साबसिनै बिसोरो सेटिसफेक्सन लानानै बिसोरो बे ओनसोलनिफ्राय थांनानै आरोबाव जोंनि बे ओनसोला प्रमोशन जागोन बेखायनो आं बे खावलायनायजों लोगोसे बे बुंनाय सुंद' बे रिजर्ट ओपनिंनि सायाव बुंनायखौ आं बेयाव दोनथ'बाय दा जोङो नुनो मोन्दों जोंनियावहाय जे रिजर्ट्सफोर बा होम स्टेजफोर जानायखौ जों नुनो मोन्दों नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय जे माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ बेखौ जोङो नुनो हाथ'वाखै नाथाय जोङो आखाबादि जे जोंनि दानि जे गोदान गभर्नमेन्टआ नांगौखिनि जे इनफ्रास्ट्राक्चारखौ थाबैनो बे ओनसोलाव खालामनानै होगोन बेखौबो आं जे गोदान गभर्नमेन्टनि सायाव बे आसाखौहाय बे खावलायनायखौ आं दोननाय जाबाय